एसे खामानियाव दङ नै दाखालि बुझाखैबा माने खालामलासिनो नुबाय ये खावला नुबा खुशी हाय हमले वाइफआबो माबायावसो मावो मा होनो वाइफआ दा माबायाव मावो आरो बिसिना प्राचिननि माने मन्दिरनि माबा माबि मुर्ति माबा माबिसो मोनो मन्दिरनिथ' नङा बिदिनो न'आव साजायना दोनग्रा घरि माबा माबि गिदिर गिदिर माबा मोनो आरो जोंना दखाना बेनो नै लोगो दङ नै एसे ओमफ्राय ओरै जोंनि बे माबा माबि आथा माबा माबि मोनो आरो बेवहाय नायनो हागोन नै जोंना ग्रसारि स्टरसो नालाय हरै मेडाम दङ नै दिनै सार गैया नालाय सार गैयिखाय लाइभ फैनो हादों आरो ओमफ्राय ओरैहाय नै बेफोरो जाहैबाय साहानि साहा पाउदार गासिबो ओरै कफि पाउदार साहा पाउदार बेटारि बिदि आरो नै ओरै सेम्पु दङ ಮೇಡಮ್ ಈ ಕಡೆ ನೋಡಿ ಹಾಯ್ ಮಾಡಿ ಹಾಯ್ ಮಾಡಿ ಅಷ್ಟೇ ಲೈಫ್ ಮೇಡಮ್ ಲೈಫ್ ನೀವೇನು ಮೇರಾ ಗಿಫ್ಟ್ ರಾಗಿ ನನ್ನ ಫ್ರೆಂಡ್ ಇದ್ದಾನೆ ಮೇಡಮ್ ಅಷ್ಟೇ ಯಾರು ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡು ನೀವೇನು नो क्लीन खालामग्रा नैबे चिप्स नै चकलेट पूरी उप्पू मोटा वाला हाँ है बा मोटा वाला दो ಈಗ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಡಿ ಮೇಡಮ್ ಸುಮ್ಮನೆ ಕುತ್ಕೊಳ್ಳಿ ಆರಾಮಾಗಿ ಆಮೇಲೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಫಾಸ್ಟ್ ಸರಿ ಆಗಲಿ ಮೇಡಮ್ ಆಮೇಲೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಈಗ ಆಚೆ ದೊಂಜಬನಿ जिरायबाय थानानै दं आरो थाबायनोबाय आंना नै थाबायनो हायिनि एकदम मैयाथ' गैया डिउटियावनो फैनो हायासै मैयानि भिडिअखौनो दा फुङावसो हगारनो मोन्दों आरो दिनै फैनो हादों एसे फैनानै दा दङ नै खामानियाव दं ಕೆಲಸ ಕಳ್ಸಿ ಮೇಡಮ್ ಸ್ವಲ್ಪ रावबो गैया आरो दा जों साथाम दङ मेडाम ಮಕ್ಕಳು ಏನ್ಗೆ ಬೇಕು ಮರೆ ಅದು ಶಾದಿ ಆದ್ಮೇಲೆ ಮಕ್ಕಳಾಗಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲ ಮಾಮ ರಾಯಲೇಗಸ್ನೆ ಹಾ ಇವಾಗ ಚಿಕ್ಕ ಟೈಮಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳು ನೋಟ ಬರ್ತಾ ಇದೆ ಇವಾಗ ಆರು ದೊಡ್ಡ ಆಯ್ತು ಇವಾಗ ನಿಮ್ಗೂ ನೋಡ್ಬೇಕು ಮರೆ ಈಗ ನೋಡ್ಬೇಕು ಅಲ್ವಾ ಮೇಡಮ್ ಈಗ ಏನು ಗೊತ್ತಾ ಏಜ್ ಏನು ಗೊತ್ತಾ ಬೈಯೋದು ಹೊಡಿಯೋದು ಇಷ್ಟ ರಾಯಲೇಗಸ್ನೆ ಇವಾಗ बेफोरो नै मा मा बेगर बियो बियो सानफुलनि बेगर नामाथाय बारा मिथिलांदों जायाखै जेबो अनामिका बर' जेबो जायाखै दखानाव दङ माने दखानाव रायलायलायदों आरो मेडामना आखाइ अपारेसन जादों नालाय दा फिसाजोखौ मावनो थिनदों आरो खामानि आखाइ अपारेसन जानायखाय मेडामा खामानि मावनो हायाना बेखौनो रायलायगासिनो आरो दा फिसाजो दं फिसाजोखौ खामानि फोरोंनो आरो फिसाजोआ माने खामानि मावा बेखौ खिथादों आरो फिसाजोआ माने खामानिखौनो मावनो रोङा नालाय बेखौनो बुंदों दा आं आखाइ अपारेसन जाबाय मावनानैबो जाहोनो हाया होननानै दा मेडामनि बिमा दं आरो बुरैनो बे मालाय बेसेबां मावनो आंबो उफाय गैया मावफानांगौ आखाइ माबा जानायखौबाबो लानानै मावफानांगौ आरो होनना बुंदों आरो मेडामा बिराद लेथ्रा जानानै दं नै जोंना गदानफ्रा ओरैनो गासिबो फिसा फिसौ मस्ला पाउदार माबा माबि मोनो आरो बे ओरैहाय गासिबो माबा
जि सुग्रा मा सुग्रा पाउडार दाब्बायानो खालि जानानै दंजोबो जोंना माइरं मुइरं जेबो गैया आरो खालि जाथ'नानै दङ दा दं खराबो थाबायनाया आंहाबो एकदम लासै लासैसो थाबायनानै खामानि मावनांगासिनो आरो स्टरानो मोनजोबथारदों बोरैबा जाथारदों ಮೇಡಮ್ ಭಾವನಾ ಮದುವೆ ಆಗಿದ್ರೆ ಯಾರು ಇರತ್ತೆ ಮನೆಗೆ ಅದೇ ಕರ್ಕೊಂಬರಗೆ ಹೇಳಿ ಮೇಡಮ್ ಯಾಕೆ ಅವನಿಗೆ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮ ಇರಲ್ವೇನ ಪಾಪ कस्टमर फैदों दे दसे दे लोगोफोर कस्टमर फैदों केस तो आई कीजिए ना ಸಾಯಂಕಾಲ 100 ಗ್ರಾಮ್ 100 ರೂಪಾಯಿ 100 ರೂಪಾಯಿ 100 100 ಗ್ರಾಮ್ 100 rupees 300 ರೂಪಾಯಿ कस्टमर फीडिंग रो दे लोगोफोर ಬೇರೆ ಸರ್ ಎರಡೇ ಆಯ್ತು ಚೆನ್ನಾಗಿ ಬಾ ayu ser bra kamu nuwa mau bra dari sana lah lagi komen berhulak kasih dong nih ma jadeng जेबो जाखो कास्टमार फैदों एसे बेखौ जोङो एसे एटेन्ड खालामदों औ रायलायदों ओरैहाय हनै बिथाङा मबाइल मालिकआ कास्टमारफोरनोहाय होदों माबा मा जादों मा जाखो फैगोन दे र' नेथ'फोर लोगोफोर फैगासिनो दं लोगोआ मा थांफिनजोबखोसो ना माखोब्रा मानसिफ्रालाय नेथ'ब्रा एसे फैगोन धैर्य हमलै लोगोफोर फैगासिनो दङ नै खारबोगासिनो दङ 220 लानानै फैगासिनो दङ बाला थगाबाला रावबो गैला माथो खुमैनानो कास्टमार फैदोंमोनलै लोगोफोर लाइक खालाम दे कमेन्टफोर खालाम माथो कमेन्टआनो सिरि कमेन्ट गैयाबा बोरै रायलायनांगौ जाखो कमेन्टफोर हराबा रायलायनो सुखुवालै लोगोफोर कमेन्ट खालामबासो रायलायनो मोजां मोनो ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಹೋಗಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡಲ್ಲ ಅವರು ಮೈಸೂರಲ್ಲಿ ಇಬ್ರು ಸಿಸ್ಟರ್ಸ್ ಕಲಿತಾರೆ ಒಂದೊಂದು 2 ಇರಮ್ಮ ಅಂತ ಅವ್ರು ಯಾರ ಮನೆಗೆ ಹೋಗಲ್ಲ ಕಡೆ ಬಂದ ಮನೆಗೆ ಹೊಂದಿಕೆ कास्टमार फैबाथाय हरनांगौ आरो ना हनै दा कास्टमार फैबाय नै कास्टमारा बिदि फैयो ओमफ्राय बेनिफ्राय जोंना हम डिलिभारिबो दङ आरो सोरबाफोर आइटेमफोर नांगौबा हम डिलिभारिबो लानो हायो आरो जोंना हम डिलिभारि थाङो बेनिफ्राय जेरावबो लांनानै होयो आरो गोजानबाबो कमेन्टआनो रावबो खालामथारा माथो कमेन्ट नेदोंमोनला लोगोफोर माथो कमेन्टआनो गैया सिख्लाफोर फैदों माने अनजाल हिट माब्रै दं मोजाङैनो दङ जोङो दा एकदम मोजाङै माने आंना अबस्थाया एसे गाज्रियाव आरो थाबायनोनो एसे खस्थ' जानानै दं मा होननांगौ सिगाङाव माननायसोमोन आरो माननाय सिथरसोमोन दाबो दङ नै सिथरफ्रालाय आखायाव दाबो दङ फिसा
ओमफ्रायो जे आथिङाव जानाय बिराद गाज्रि जादों आरो मोनजोबदों मोननानै थाबायनो हायाखै आरो मैया थाबायनो हायिनि गैया डिउटियाव फैनो हायासै दा दिनै दंथ'यो आरो खुनुरुखुम फैनानै दंफैयो दिनै माथो खालामनो उफाय गैया जेसेबां सुटि लायो एसेबांनो फैसायाबो दानो नङा होमबा उफाय गैया जि गाज्रि जादों आरो थाबायनो हालायखै जाखादों खुरु जालांबाय आरो ना खुरुआनो एकदम बोरै जाखो मा होनबाव जाखो ಊದ್ದಕ್ಕಿದ್ದಾನೆ ಅದೇನು ಬೆಳ್ಳಗಿದಾನೋ ನಮ್ಮಪ್ಪ ರಾಮಚಂದ್ರ ಪೈಲ್ವಾನ ಊದ್ದು ಬೆಳೀತಾ ಇದ್ದಾನೆ ಸುಮ್ಮನೆ ಅಂದ್ರೆ ಇದು ಕೊಬ್ಬರಿ ಎಣ್ಣೆನೆ ಕೊಕೊನಟ್ ಆಯಿಲ್ ಕಣ DVD बहा थांजोबखो लोगोफोर बहा थांजोबखोरा लोगोफोर माथो रावबो गैथारला केरला ಅವರೆಲ್ಲ ಕಟ್ಟಿಂಗಾಯಿಲು ಈ ಸನ್ಫ್ಲವರ್ ಇಲ್ಲ ಕೊಬ್ಬರಿ ಎಣ್ಣೆ ಎಲ್ಲರೂ ಕೊಬ್ಬರಿ ಎಣ್ಣೆ ಮೇಡಮ್ ಕೇರಳನಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿ ಅದನ್ನು ಯೂಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಲ್ವಾ ಎಲ್ಲ ಕಡೆನೂ ಬರೀ ಕೊಬ್ಬರಿ ಎಣ್ಣೆ ಏನೇ ಹೇಳೋ ಸೌತಲ್ಲಿ ತಮಿಳ್ನಾಡಿಗೆ ಹೋದ್ರು ನಮ್ಗೆ ಊಟ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಆಗುತ್ತೆ ಆಂಧ್ರಕ್ಕೆ ಹೋದ್ರು ನಮ್ಗೆ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಆಗುತ್ತೆ ಕರ್ನಾಟಕನ ಹೇಳ್ತಿರೋದು ಸೌತಲ್ಲಿ ಕೇರಳನಲ್ಲಿ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಆಗಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಊಟನೇ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಆಗಲ್ಲ जाखांबाय आदा मोजाङै नायना फाहाम आदा नङाबा बारा जागोन बारायाथ' जाखाबाय मैया डक्टरनाव थांदों आरो डक्टरनाव थांनानै एसे नायजाना फैनानै एसे मोजां मोनदों दा दिनै थाबायनो हानायखाय फैनोबो हादों आरो डिउटियाव नङाबा ओरैबायदि गाज्रि जाबायमोन ना थाबायनो हाखायासैमोन साइकेल सालायनो माने थाबायनो बिराद गाज्रि जाबायमोन आरो दासो थाबायनो हानानै एसे मोजां मोनदों नै मैया बिजि लाहैनानै एसे मोजां मोनदों आरो बिजि लाबायना बिजि लानानै एसे मोजां मोनबाय आरो लाहैबावनांगौ दङ मास मोनसे थानानै चेकआपआव थांनांगौ खिथाहैनांगौ गाव जुदि दा बे मुलि हरनायनि हामाबा ब्लाड टेस्ट खालामनांगोन होनदों आरो ब्लाड टेस्ट खालामना नायनांगोन ब्लाडफ्राव प्रब्लेम जादों खोमा होननानै इन्डिया अस्ट्रेलिया दा जोङो डमिकान्टे सङाव दङ अबाव दङ होननानै दा जोङो माबायाव दङ बेंगालराव दङ आरो ना जयानगर 4 ब्लक होननायाव बेंगालराव सानैबो बोरायबो बुरैबो दा खामानि मावनायाल' आलदा आलदा आरो बेना आलदा जोंना आलदा जोंना मोनसे ग्रसारि स्ट'राव ओमफ्राय बिसिना मोनसे माबायाव आर्टिस्ट मा होनो माबा खालामनाय आरो आर्ट खालामनाय माबा दङ बाहाय फुराना माबा मोनो आरो बेवहाय दङ दाबो जोंना बावलानो सुथि जासिगोन ओंखाम जानायनि जोंना लान्च दं आरो लान्च ब्रेक दङ लान्च ब्रेकबो दं जोंना दसे थानानै 1:30 बा जोंना लान्च ब्रेक जासिगोन ओमफ्राय लान्च ब्रेक थायो आरो जोंना बेनिया आंनि हिन्जावनिया लान्च ब्रेक गैया बिराद मानो आरो दाबो मानबाय थायो दा मुलि जानानै एसे मोजां मोनो मुलियानो बिराद गिदिरखा जाख'लायनो हायि गिदिर हरखादों नांथालायनो नागिरो आरो ना ओरैबायदि ಆಟೋ ಮುಂಚೆ ಎಲ್ಲ ಬರೀ ಶಂಕರ್ನ ಹಾಕ್ತಿದ್ರಿ ಪುನೀತ್
ನೆಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಾ ಕಲ್ತಿದ್ಯಾ ಅದಕ್ಕೆ ಫುಲ್ ಅಡಗಿಸ್ತೀವಿ ಬರಲ್ಲ ಮುಂಚೆ ಶಂಕರನಗಂತ ಡಾಕ್ಟರ್ ಹಿಂದೆ ಹಾಕ್ತಾ ಇದ್ರು ಎಲ್ಲ ಆಟೋದವರು ಆಟೋ ರಾಜ ಕುಡಿತು फैलाबायजोबखो ಯಾರು ಇಲ್ವಾ ಮೇಡಮ್ ಇವತ್ತು ಅಂಗಡಿ ಇವರು ಸಬ್ಜಿ ಅಂಗಡಿ ಇವರು ಯಾರು ಇಲ್ವಾ ರೋಡ್ನಲ್ಲಿ ಖಾಲಿ ಆಗಿದೆ ಅಲ್ವಾ ಇವತ್ತು ಬರ್ತಾರೆ ಹೋಗ್ತಾರೆ ಅದೇ ಕೆಲಸ जानाय लोंनाय दैफोरजों जादों होनना बुंदों आरो दैनि माने फट' दे बिदिब्लालाय मालाबाफोर रायलायफिनसैलाय नङा होमबा रावबो गैला बे सिरि जाबाय कमेन्ट खालामग्राबो रावबो गैला माबाफोर सोंहरोबासो मोजां मोनो आरोना भिडिअ'आव रायलायनो जेनेब्ला नोंथांमोन सोंहराबा जोंबोथ' रायलायबाय थानो हायाना नोंथांमोन माबाफोर सोंहरबासो जोंबो रायलायनो हायो आरो नै लोगोआ कस्टमर फैलायबाय 1 kg ना कस्टमर फैलायबायलै Sir, कितना है? 160. 325. Customer फैबाथाय थांनांगौ जायोना दे लोगोफोर कमेन्ट खालाम लाइक खालाम लाइभआलाय बोरै जागोन लाइभ हगारनाया माथो बोरैबासो जानानै दं मा होनबावनांगौ जाखो मेम्बारशिप सुपार मेम्बारशिप हाइलाइट दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय नुखाबायना नोंथांमोना जों मा मावो मा दखानाव दङ नै बिंग' माबा माबि चिप्स दङ आरो बेखौनो सार गैयाबाथाय जिरायना जाबाय थायो जोङो दे लोगोफोर मालाबा जोङो बोराय बुरै सानैजों फैनानै लाइभ फैफिनसैलाय दा जोंहा माबा गैथ'आ आरोना नैबे लोगोनिफ्रायसो नै बेना 5G खाय बेनिफ्राय वाइफाइसो लानानै दङ दा गैया रिसार्जबो गैया माबो गैया सोनो हाथ'वाखै नोंथांमोना सानगोनसो आरोना सानै मावलायनायावनो रिसार्ज सोना लानो हायाना फैसा गैया होननानै ओमफ्राय जोंसो मिन्थिगौ आरो खस्थ'आ माबायदि जों माबायदि जानानै दङ होननानै
फैसानि महरखौनो माने जोङो नुनायल' जायो आरो इसिबां मोन्दोंमोन होनना नुनायल' जायो गासिबो मालायनो हरनांगौ माखासे जानायाव थांबाय माखासेया बिदिनो दाहारफोर लानाय माने बिदियाव थांबाय आरो नुनायल' जायोना बेनिखायनो गैया रिसार्जखौ सोथ'नो मोननाय जायाखै ओमफ्राय दानि सेलारिखौबो मोनथ'वाखै नालाय मोनब्ला सोनोसै जेब्ला सेलारिफोर मोनो अब्ला लाइभ फैबाय थागोन आरो नोंथांमोना सम सम फैनानै जोंखौ लाइभआव हेफाजाबल' होफैदो दा बिदिब्ला बाय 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 लाभ इउ